मोनफैबाय र' लावगागानि दिनैबा हले दोखो दोखो जाना थांनांगोनलै आङो ओंखामखौनो जाबोदिया बाहेरा बुस्थु जागोन होननानै ओंखामखौनो जादिया आङो राहुलजों जाफानांगोन दिनै सना बेसेबांसो गोबाव नेखो आंखौ 10 मिनिट 10 मिनिटल' दे जेबो नङा दे न 10 मिनिटआ ल'नो माखौबा 10 मिनिट नेबाय आं मिथिबाय सरि दख'नाखौ सोलायना फैबाय आं बोरै नुदों गाज्रिथार नुदों नामा बेखौ बेलेग दख'नासो गानदोंमोन आं फार्स्टआव बिउटिफुल नुखादों नुगोनसो मायाबा ओरैनो बुंदों खोना नङालै समायसोदों दख'नाया नोंजों नोंगौ समायदोंना ओमफ्राय राहुल आङो ओंखामबो जाबोदियासो आया मानो ओंखाम जाबोदिया आङो ना दिनै बाहेरा बुस्थु जानो मा लुबैखादों बाहेरा माने बेफोरखौनो माथो दंबावो चाउमिन मम' बेफोरखौ बेफोरखौ जानो लुबैनानैनो नोङो दिनै ओंखाम जाबोलायाखै आरो ओंखाम जानो गोसो गैया आंहा दिनै बेसेबां जाबाय थानो दिनै बेफोरखौनो जाना थांसै होमबा आंबो जाबोनाङामोन न औ जाबोनाङामोनथ' आरो सानैबो गोरनायालागै जाना थांगौमोन न दुर्गा फुजायाव जानायानो बेसेबा गोबाव जाखाबाय मोनजायैया नोंजों लोगो हमबाल' जाखायो आं बेफोर बुस्थुफोरखौ नंगौ आंजों जागोन होननानै नेबाय थायो नामा थुदो होमबा दानिया जानो थांसै नोंथ' बेसेबा उखैखाबाय खोना टाइमबो जाबाय उखैनायालाय उखैदों थुदो र' फैसाया अबावबा बावगोन हर होमबा सना ओमफ्राय राहुल नों आंखौ माला लांमारनो नागिरदों लांगोन र' सना आंखौ गवाटियाव थांग्रोनो होनाय गाबोनो ओमफ्राय मागोआव लांखानोसै ओमफ्राय राहुल नोंसाया आंखौ मालाबाबो गनायमारनाय नङा खोनानो नोंसाया ओरैनो कारहाखा आरोथ' आंखौ हाबा जाखोन्दा होनना मोनथिबा आरो राहुल नोङो साला सासे हाबा जाखोन्दा हिनजावखौसो सिरि सिरि गोसथुखमाबाय दङ साला पापि गथ' इसोर आं मा खोनानांगौ मा खोनाखो दिनै राहुल नोङो एसेबां धोकेबाज नोङो आंखौबो धोखा होगासिनो दालिमखौबो धोखा होगासिनो हा बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां आं मानो थैयासै इसोर गोसो थोदोंबो थोदों बा सासे हिनजावखौसो गोसोथोदों नोङो हा बे बुहुमाव सिख्लाखौनो मोनासै नोङो पापि नोंखौ आङो बुरि हिनजाव गोसोथोनोसो जोनोम होदोंमोन नामा हा पापि गथ' साला सैमा गथ' नोंनि गोसोआ एसेबां गेसाव होना सानाखैमोन आङो नोंखौ साला आं उन्दैयावनो गोरा सेबथेनानै बुथारना दोननांगौमोन नोङो उन्दैयावनो थैनांगौमोन होमबानिया दिनै बेफोर दिनखौ नुनाय नङामोन आङो नोंखौ आं उन्दैयावनो बुथारना दोनमारनांगौमोन नोङो साला नों माबायदि गथ' नोंखौ बेफोरबायदि होननानै सानाखैमोन आं राहुल हाबा नोङो मानो बेफोरबायदि जालांखो आं नोंखौ जोबोद मोजां फिसाला सानोमोन नाथाय नोङो सोरनिबा बुरै हिनजावसो गोसथुखुमाना दङ गसाय आंखौ बुथारदो आंखौ बुथारना लांदोलै आं सहायनो हाला आयै हगाराखाया नोङो दिननिफ्राय आंनि फिसाला नंला आरो आंखौ दिननिफ्राय आइ होनना गाबज्रिनांला नोङो आरो हिनजाव सोरनि हिनजाव नोङो हा सोरनि हिनजाव नोङो आरो सोरनि फिसाजो नोङो हा आंनि फिसालाखौसो नोङो फासायनो मोनदों आंनि फिसालाखौ नोंनो गाज्रि खालामदों न आंनि फिसालाया एसेबांबो गाज्रि नङामोनथ नोंनो फुस्लाय गोसो थोदों न बुं जों सानैबो गोसो थोलायो नोङो हाबा जानाय मानसिया आंनि फिसालाखौ मानो गोसो थोदों हा नोंहा हौवा थाखानाबो आंनि फिसालाखौ मानो गोसो थोदों राहुलखौ नोङो गोसो थोबाबो मोनखाया मोनथिबायना हिनजाव मानो होनबा राहुलनिया नायना दोनखानाय सिख्ला दंखायो दालिम होननाय आरो बिसोर सानैबो गोसोथोलायो मा नोंसाया बेफोरखौ मा बुंदों राहुल मा नंमारगौ नामा नोंसाया बुंनाय नंमारगौ नामा नंगौ थर' फोथायाबा नायबानो जाबाय हिनजाव आं बुंना दोनखादों दे नोङो आंनि फिसालाखौ गारदो
नङाबा मुझसे बुरा कोई नहीं होगा बुंना दोनखाबाय आं राहुल मा नोंनिया नायना दोननाय सिख्ला दंखायो हा नोंना मोजां मोननाय सिख्ला दंखायो होमबा नोंलाय आंखौलाय मानो मोजां मोनदोंमोन राहुल बुं मानो सिरि सिरि थाबाय दङ नोङो बुं नोंनिया जुदि नायना दोननाय सिख्ला दंखायोबा मानो आंखौ गोसोथोफ्लाबाय दङ ओइ हिन्जाव आंनि फिसालाखौ नोंसो फुस्लाय गोसोथोदों आं मोनथिगौ नङाबा आंनि फिसालाया एसेबांबो गाज्रि नङाथ' नोंसानि फिसालाखौ आं फुस्लाय गोसोथोआखै नोंसानि फिसालायासो आंखौ फुस्लाय गोसोथोदोंमोन मोनथिगौ ना आंखौ हाबा जानाय होननाबो मोनथिखागौमोन बियो थेवब्लाबो बियो आंखौ मोजां मोनदोंमोन आं मोजांखौनो मोननो नागिराखैमोन नाथाय बियोसो आंखौ फुरा मोजां मोनदोंमोन सानसे समाव दानो सोबाना होगोन दे हिन्जाव राहुलखौ नोङो मुलि जाहोदों ना हायना मुलि जाहोदों नोङो नङाबा राहुला हिन्जाव गोसथोनो आरो नों लाजिया हो सासे हाबा जाखानाय हिन्जावानो हौवा थाखानानैबो नोङो आंनि फिसालाखौ फुस्लाय गोसथोनो नंगौ आं खेबसे हाबा जाखांबाय थेवब्लाबोथ' आं बेखौ नागारखादोंमोन ना आंहा बेजों जेबो सोमोन्दोआनो गैखायामोन बेनिखायसो आङो राहुलनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामदोंमोन जुदि आं आंनि फिसायखौ नागारामोनबा आंलाय मानो राहुलखौ मोजां मोनगौमोन दे आंहा आंनि फिसायजों जेबो सोमोन्दो गैखालामोन नालाय बेनिखायसो मोजां मोनदोंमोन आङो नाथाय थेवब्लाबो आं मोजां मोननो नागिराखैमोन दे मादै राहुलासो आंखौ फुस्लाय मोजां मोनदों ओइ लैखोनसार हिन्जाव बुरै शाला खेबसे हाबा जाखांनाबो नोङो आंनि फिसालाखौ फुस्लाय गोसथोनो लाजिया हा आंनि फिसालाखौसो उल्था दाय होबावदों नोङो राहुल नों मानो जेबो बुङा नों मानो सिरि थाबाय दं नों बुङाखै मानो सोर गोसोग्रोनाय नोंना आरो जायखिजाया राहुल नोङो जुदि बे हिन्जावखौ नागाराबा नोङो आंनि थैनाय मोखां नुगोन आयै बेफोरखौ मा बुंदों नोङो फिसाला सैमा गथ' नों लाजिया सासे हाबा जाखोन्दा हिन्जावखौ नोङो मोजां मोनो नोंखौ आं सिखायदोंमोन बेफोरबायदि हा मालाबाफोर नोंखौ आं बुरै हिन्जाव गोसथोनोसो जोनोम होदोंमोन नामा नों बुं बे हिन्जावखौ नागारगोन ना नागारा नङाबा नोङो आंनि थैनाय मोखां नुगोन दिनैनो दानो आयै मानो बेफोरबायदि बुंदों नोङो मानो थैनांगौ जाखो नोङो आयै मोनसे बाथ्रा आं दालिमखौ मोजां मोना आं दालिमजों जुलि जानो एसेबो गोसोआनो गैया आयै नोंसो आंखौ जबरदस्तियै गोसथोनो होदोंमोन बेखौ आं लाइमोनखौसो गोसथोयो आं सिगाङावनो बुंखादोंमोन माथो आं दालिमखौ मोजां मोननो हाया आं दालिमखौ जुलि खालामनो हाया होननानै थेवब्लाबो नोङो मानिया थेवब्लाबो माने नोङो बे हिन्जाव बुरैखौ नागारा नागारनो हाया लागिबा बिमायानो थैथों लागिबा बिमायानो थैलांथों दे जागोन दे आं दिनैनो दानो थैगोन नोङो बे हिन्जाव बुरैखौ नागारनो हाया ना आयै नागारगोन आं नागारगोन नों नागारमारगोन ना बेखौ नोङो दालिमखौनो हाबा खालामारगोन ना बुं नोङो दालिमखौ हाबा खालामगोन ना खालामा बे हिन्जावखौ नागारमानो हामारगोन ना हामारा ना नोङो ओरैनो बुंफ्लादों नों ओरैनो बुंफ्लादों र' आं हाखराव बारजुमैनि नागारगोन आं आयै नागारगोन नों मानो बेफोरबायदि जागोन दे आं दालिमखौनो जुलि खालामगोन कसम जा आंनि खर'आव हमनानै कसम जा नोङो बे हिन्जावखौ नागारगोन होननानै दालिमखौ हाबा खालामगोन होननानै दानो लाइमोन हागौबा नोङो आंखौ निमाहा होबानो जाबाय आं मोनथिगौ नोङो आंखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नंला होननानै थेवब्लाबो हागौबा निमाहा होबानो जाबाय सरि लाइमोन सरि आंखौ निमाहा हो दे नोङो आंखौ बावलांनो नाजादो दिनैनिफ्राय आरो आंबो नोंखौ दिनैनिफ्राय बावलांनो नाजागोन नोंसोरनि लेक्सार खोनासंबाय थानो फैयाखै आङो दानो कसम जा दिनैनिफ्राय आं लाइमोनखौ नागारनोसै ओमफ्राय दालिमखौनो हाबा खालामगोन खोनाबाय हिन्जाव खोनादोंना खोनायाखै खोब नोङो आंनि फिसालाखौ मोनगोन सानदोंमोन आरोना आंनि फिसालाजों जुलि जागोन होननानै सानदोंमोन आरोना मालाबाबो बेफोरखौ जाफुंहोआ आङो मोनथिबाय आं बिमा थासान्दियाव लाजिगै हिन्जाव सेंग्रा गोरलै मोननायखाय जोबोद खुसि मोनबाय दंमोन खोना आरो लाजिया नोङो खेबसे हाबा जाखांनानैबो बुरैनो सेंग्रा गोरलै फुस्लाय गोसथोनो एसे लाजिनांगौ मोनथिबाय नोंहा जुदि हौवाखौ गारमारबायानो नोङो बोराय हौवाफोरखौ नायना हौवा बोरायफोरखौ गोसथोबानो जाबाय दांगुवा बालन्दाफोरखौ
सेंग्रा गोरलैफोरखौलाय मानो फुस्लाय गोसथोनांगौ जाखो लाजिया नोङो आरो खोनासं मोजाङै बुंदों आङो नोङो राहुलखौ दिननिफ्राय फन SMS जेबो हरनांला नोङो बावलांदों मिथिबाय नोंखौथ' बावबायानो राहुला जुदि नोङो राहुलखौ फुस्लायबावनो नागिरो ना नोंखौ केस होगोन आं केस पुलिसनियाव आयै थुदो न'आव थांसै गोसोआव लाखि दे हिनजाव मा मुं नोंनिया लाइमोन ना पाइमोन राहुलखौ जुदि नोङो फुस्लायबावनो नागिरो ना मुझसे बुरा कोई नहीं होगा बुंना दोनखाबाय आयै फैदो राहुल नोंबो दिनै आंखौ बेफोरबायदि खालामबाय नोंबो आंखौ दिनै अनजालुबायसै खालामबाय मानो आंखौल' बेफोरबायदि खालामनो मोनो मानो आं सोरखौ फोथायनांगौ जागोन आं सोरखौ फोथायबावनो हानो जिउआव आं रावखौबो फोथायनो हानाय नंला जायखौबो आं गावनिफ्रायबो बांद्राय फोथायोमोन बेनो आंखौ दिनै फोथायखेबस' खालामलांबाय मानो आंखौसो मोनो नोंसोर मानो आं दा मा खालामनांगौ जाखो बे जिउआव थांना थाना जेबो लाबानो गैला सोरनि थाखाय थांना थाबावनो आङो राहुल नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ आं सिगाङावनो नोंखौ मोजां मोननो नागिरखायाखैमोन नोंसो आंखौ जबरदस्ति मोजां मोनदोंमोन आं नोंखौ मोजां मोननो नागिरखायाखैमोन नोंसो आंखौ बेसेबा गोसथोनो नाजाबाय थायोमोन आं मोजांखौनो मोननो नागिरखायाखैमोन आं मिथिखागौ मानो होनबा सेंग्राफोरा थुकेबा जाखायो होननानै थेवब्लाबो आं नोंनि बाथ्रायाव गलिलांदोंमोन मानो गलिनाय आं दा मा खालामबावनो नोंनो बुं राहुल नोंसा बिमाया नोंनि थाखाय हिनजाव नायना दोनखादोंआनो थेवबो नोङो आंखौ मानो मोजां मोननाय नों आंनि गोसोजों मानो गेलेबाय थानायमोन नों मिथिखागौ आरो नोंसा बिमाया आंखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामा होननानै आरो नों आंखौ मोना होननाबाबो मिथिखागौ थेवब्लाबो नों आंनि गोसोजों गेलेबाय दङमोन आंखौसो मानो मोनो नोंसोर आंखौसो मानो मोनो आं दा मा खालामबावनो जिउआव आं रावखौबो फोथायला सेंग्राफोरनि मोखांखौनो नायला आङो ओरैबायदि गेसाव गोसोनि मानसि नोंसोर सेंग्राफोरा ओरैबायदि थकेबास नोंसोरो ओरैबायदि थगायसुला नोंसोरो सेंग्राफोरनि मोखांखौनो नायला आङो सेंग्राफोरा मोजां जाया थकेबास जाजोबो गाज्रि गोजा बिसोरो गाज्रि गोजा आंनि जिउआव मा जाबावगोन आंनि सिमां सुजुनायफोरा मा जालांखो गासैबो बायफ्लेजोब्बाय मा जादों नोंहा मानो गाबदों नोङो जेबो जायाखै आंहा जेबो जायाखैथ' आं गाबाखै आं मिनिदोंसो आङो दहायनिफ्रायनो मिनिगासिनोसो आङो ब्रादार मानोना आं दिनै जोबोद खुसि ओहो नों दहायनिफ्रायनो गाबगासिनो आं खोनागासिनो मा जामारदों नोंहा आब' जेबो जायाखै आंहा फंबाय जेबो जायाखै आंखौ नोङो गाबनाय बायदि मोनदों आरो आंलाय मानो गाबलाबायनोसि नुवाखै आं दख'ना गोदान गानबोलायदों देलायबोलायदों नुवाखै खानाय सानाय एंगारला फैलायदों काजोल लिपस्टिक लाना फैलायदों आं जुदि दुखु मोनबा बेफोरबायदि देलायना फैगौमोन आरो बेयाव आं थांसै दे थाथ' आं थांसै आं थांसै बेनिफ्राय आसलथे मा जामारदों बिहा आरो सोरो बियो माथो गाबदोंबो मिनिदोंबो मा जामारदों बिहा दिनै जोबोद दुखुमार खोनालै आंनि सिगाङाव मिनिना दिन्थिनो नागिरो नाथाय गाबफ्लांबायसो थायो माथो
गाबनोसो ओंखारबाय थायो नुनानै बोरैबा मोनबायलै थै सोरबा अबेनिबा जाखो सोंफ्लाङासैबो गोरोन्थिया नोंनिबो दङमोन राहुल नोंखौ बे हिनजावा फुस्लाय फुस्लाय मोजां मोनबायानो दे नों मानो मोजां मोननांगौ हा औ आयै गोरोन्थिया आंनिबो दङमोन आं मोजां मोननायखायसो बिबो आंखौ मोजां मोननो हादों आंखौ निमाहा होबानो जाबाय आयै बिथा साला सैमा मोख्रानि जात नोंखौ बेफोरबायदि होनना सानाखैमोन आं साला नोङो दालिम बिहामजोखौ थगायनानै नोङो बे हाबा जाखोन्दा हिनजावजों लोगो हमखांबाय थायो मानसिफोरा मोनथिबा मा सानगोन आंहासो मान सनमान गासिबो थांजोबगोन आंनि गन्थंआसो जलांगोन नङा नोंहा एसेबो मेलेम गैया नामायो दे बियो नोंखौ फुस्लायबायानो दे नोंखौ मोजां मोनबायानो दे नों मानो मोजां मोननांगौ राहुल हा बे हाबा जाखोन्दा हिनजावखौ ना मोजां मोनदोंबो मोनदों हाबा जाखांनाय हिनजावखौसो मोजां मोनदों हा नोङो बे बुहुमाव सिख्ला नागिरना मोनाखैमोन थैलै दानियाबा राहुल लाइमोना खम गाबदोंना सरि लाइमोन सरि आं दा मा खालामबावनो आं मजबुर नोंखौ नागाराबा आइया थैगोन आंथ' आइखौ थैनो होनो हायाना सानाखैमोन आं नोंखौ बेफोरबायदि होननानै नों जेमान निमाहा बिबाबो बाथ्रायानो हजम जायाखै आंनिया बिनि गोसोआ एसेबां गेसाव सानाखैमोन आं सिख्ला मानसिखौबो गोसोथोआखै हाबा जाखोन्दा बुरैखौसो गोसोथोदों मा बायसि मानसि नोङो फिसाला बुंना लानोनो लाजिबाय आं नोंखौ दा खोनासं नोङो दालिमनो खिन्थानाङा मोनथिबाय जा जालांबाय बेफोरखौ गासैखौबो बावलांदों आंबो खिन्थाया नोंबो खिन्थानाङा दे बे हिनजावखौ गोसोथोनायनि बागै जागोन दे आयै खिन्थाया बेसेबा दुखु मोनखागोन दालिम बिहामजा नोंखौ बेफोरबायदि होनना मोनथिबाय नोङो बेखौ थगायनानै बे बुरैखौ लोगो हमनो फैबाय थायो बेफोरखौ मोनथिबा बिहामजोआ खम गाबगोन नोंखौ मोजांखौनो मोननाय नङा खोना नोंजों हाबायानो जानाय नङा खोना बेनिखायनो नोङो जेबो खिन्थानाङा दे बेनि बागै नोंसोरनि बागै जागोन दे आयै नङाबा आंनि थैनाय मोखां नुगोन नोङो आरो खोनासं मालाबाफोर जुदि बे लाइमोना बायमोनजों आं रायज्लायनाय खोनायोना बा मालाबाफोर लोगो हमनाय खोनायोना नों आंनि थैनाय मोखां नुखागोन राहुल बेखौबा हले नों गोसोआव लाखि दे नों जुदि आंनि थैनाय मोखां नायनो लुबैयाखैबा नों बेखौ गारमारदो मोनथिबाय फन मेसेज लोगो हमनाय रायज्लायनाय बेफोरो बाद दहाय कसम जाबायानो माथो आयै आरो मा नोङो बखिबाय थादों सिट थाथ' आयै मानसिनियालाय गोरोन्थिया जाखायो बयनियाबो जाखायो मानसिसो आङो मोनथिबाय बिदि होननानै नोङो बुरि हिनजाव गोसोथोनांगौ नामा आं थैनायानो साबसिन जागोन खोनालै आङो आइखौ थगायनो र' सिगाङाव मोनथियामोन होननानै नङाबा आइया आंखौ बांद्राय बखिबाय थागोन सान्थि होनाय नङा आयै आं बेखौ हाबा जानाय होननानै मोनथियामोन बियो आंनो खिन्थायाखैमोन उनावसो मोनथिदों आं गोसोखांनायनि उनावसो मोनथिदों दा गोसोथोखांनायनि उनाव आरो आं नागारनो सानखादोंमोन आं नाथाय नागारनो हायाखैमोन बिदिनो लासै लासैनो नागारखागौमोन आं बानाय बाथ्रा बुंदों नामा इहाय दहायलाय माथो बुंदोंमोन दालिमखौ गोसोथोआ लाइमोनखौसो गोसोथो होननानै औ दालिमखौलाय आं मोजां मोनखायायै बेखौ गोसोथोयोमोनथ' र' आङो थेवब्लाबो आं उनाव मोनथिबायना हाबा जानाय हिनजावसो होननानै बेनिखायनो गोसोथोबाबो लासै लासैनो नागारगौमोन आरो मोनसे बाथ्रा बुंनाय सोर गोसोथोग्रोनायमोन दा आं होनबाबो आइया बखिबाय थागोन लाइमोनखौनो बुंनोसै दे आरो सरि दे लाइमोन नोंखौ दाय होनायनि थाखाय बेनो बे लाइमोनानो आंखौ गोसोथोग्रोदोंमोन आं गोसोथोनो नागिराखैमोन नुदे मा एसे गाज्रि आजिखालिनि हिनजावफोरा हौवा थाखानानैबो सेंग्रा गोरलैफोरखौ गोसोथोयो फुस्लाय गोसोथोयो लाजिया होमबा नोंसोरबो फुस्लायबानो फुस्लाय जायो मा बायसिम आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोनलै आंनि बायदि एसेबां मोजां लाइफ रावनियाबो नङा आंनि लाइफआ माने एसेबां मोजां आंनि लाइफआ माने एसेबां मोजां अनजालु राहुल मा एसे अनो नोंसोर आंखौ एसेबां मोजां मोनमारो नोंसोरो आं सानाखैमोन नोंसोरदि आंखौ सानसे बेफोरबायदि धोखा होगोन होननानै लाइमोन ओइ लाइमोन बेंगि जाबाय नामा माया आनै
मामायोहाय ओंखाम संनो जाबाय माथो ओंखाम सङा नामा दहायनिफ्रायनो उन्दुगासिनो माथो नोंलाय फैनानै सिथ्ला लामाबो सिबाखै आंसो सिबजोब्बाय आनै आंखौ निमाहा होबानो जाबाय आं दिनै जेबो खामानि मावनो हानाय नंला माबा आं खर'खौनो थिखांनो हायाखैलै आं खर' गिदिंनाय मोनसोदों आनै आंनि खर'आ गिदिंसोदों आं दिनै जेबो खामानि मावनो हानाय नङा हे मा गाबलाबायखो मा जामारदों नोंहा थ' नङाबा डक्टरनियाव थांनि खर' गिदिंसोदोंबा थाङा आनै थाङा आनै प्लिज अननानै बेनिफ्राय थां आं दिनै खामानि मावनो हाया बुंदोंना आया मा जामारखो गथ'आलाय दहायल'सो एसेबां मोजांमोन ओमफ्राय न'आव फैनानै मा जाखो मानसिया दहायनिफ्रायनो उन्दुगासिनो दहायलाय माथो खर' गिदिंनाय होननाय बुङाखैमोन मा जामारदों मोजाङै खिन्थाखै मानो ना राहुल जावायसोआ मायबा बुंदों नोंखौ जावायसो बुंनाङा आनै बेखौ जावायसो बुंनांला ओरैनोबा माथो बेखौ जावायसो बुंबाथाय मिनिसोयोमोनलै दिनैलाय माथो आरो बिनि बागै एसे बोरैबा बुंबानो आंखौ रागा जोङोमोन दिनै मा जामारखो बिहा